बिखुनजोआ आंना नै थिंख्लांजों अमा बेदरजों गोथाव संथारो। बेखौ जानानैनो नै बाहायसो ग्राव नांफैबाय। आरो नै मा एवनो नागिरबावखो मा संनो अमा फान्थाव बाथोन। अरा ओरैबायदि गरम जायोना बानलु थानलु सावजोबखानोसै आरोना फान्थाव हरिया। नैबे टावेलखौ गारालै हाजोआव जों बर'फ्राल' सैख'नानै जायो। हाजोआव बे टावेलखौ जै सैबाथाय जाया। नै दैया नै बिथिंबो बेबायदि खालामोना दै जमा दोननाया प्लास्टिकआव नै। गुड मर्निं खुलुमबाय। नै आंनि वाइफखौ लानानै जोङो बाक्सा जिल्लानि बनगाव होननाय गामियाव फैदों। दिनै सासे आयंनि श्रादु दङ। बे बनगाव होननाय गामिया ओरैबायदि इम्पर्टेन्ट गामि आरो हिस्टरिक आरो जारिमिन गोनां। मानो होनबा गोबांथार बर' लिडारफ्रा बे गामियावनो फैनानै थाखुमा फैदोंमोन। आरो बे आयं दिनै जायनि सारादु जागोन बे आयंनि न'आवनो फैनानै थाफैदों, जादों लोंदों आरो थाफैदों आरो। दा बे आयंआ थैनानै थांबाय। दा दिनै श्रादु बाहायनो जोङो फैदों आरो दा गामिखौ एसे देखायगोन। जोङो नै सफैबायबो बनगाव गामि। बाहाय 100% खृष्टान गामि दे। आरो खृष्टानाबो केथलिक खृष्टान टटेल माने खृष्टानजोब आरो बे गामियाव। जि मोजां सोमखोरथार गामिया नै बिफां लाइफां गय बागान। नैबे बनगाव गामिनि गिर्जा न' बियो केथलिक चार्च मोजांथार नै गिदिरथार। नालेंखर बिफां लारि लारि आरो गारि खि गारि। क'क्राझार बेंटलनिफ्राय गोबांथार मानसिफोर फैदों बे आयंनि श्रादुआव। गारि पार्किं खालामनो जायगा गैला नामाथाय। ओरैबायदि लैहोर लैहोर गोसो खुसियै रंजा बाजा मानसिफ्रा फैखादों बे आयंनि श्रादुआव। औ बेवहाय माने माबासोरा बाजैसो जागोरा। मानो बाजै जानांगौ बेवहायसो जागोन गिर्जा जागोन। बाजै दे गोजोन्थों। वा मोनजाजेनबायबो फुंनि ब्रेकफास्ट ना मा? ब्रेकफास्ट ना ब्रेकफास्ट मा ओंखामनि ओंखाम संग्रा। गोबाव जाबायमोनलै नोंसोरखौ लोगो मोननाया। औ दे औ आं बेंटलनि रा। औ बेंटलनि। बा बेबा मा ओंख्रि होनोलै बेखौ? लाब्रा बुट टुट गासिबो कफि टफि। आरो नै मा एवनो नागिरबावखो मा संनो अमा गिर्जा गनायजों मोनजानायजों ना। दालि रेडि जाबाय, अमा बेदर, ओंखाम। नै दैया नै बिथिंबो बेबायदि खालामोना दै जमा दोननाया प्लास्टिकआव नै एसे हाखर जावस्रोदोंना ओमफ्राय नै औवायाव खाना होबाय आरो वाल बायदि। बे लाब्रायाव ना मायाव थांगोन बेलाय? लाब्रायाव ना लाब्रा बोरमा बेदरबो बोरमा बेदर खासि ना फान्था ना फान्थि गासिबो खासि। पापरा प्लास्टिकआव खाथेनानै दोनो आरोना बार हाबबाथाय बुसेब जायो। औ बुसेब जायो। मा हाखुमादोंलै हरैजाय स्पेसियेल दङ जिरायनानै दङ। दा आराम गोथाव स्पेसियेल संनानै जाहोदोरा बाजैनो एकदम स्पेसियेल।
स्पेशल बेदरा नैबेसो बोरमा बेदर नैबे टावेलखौ गाराले हाजोआव जों बर'फ्राल' सैख'नानै जायो हाजोआव बे टावेलखौ जै सैबाथाय जाया बे टावेलैनो संबासो जायो नैबे टावेल ना सैखाया ना औ सैखाया बेसो डाइजेसन खालामहोयोना सक्ति मुलिसो जाहैबाय बे टावेला हाजो सिस्टेम सोलियो होमबा बाहायबो ना फान्थाव बाथोन बा फान्थाव बाथोन फान्थाव बाथोन अरा ओरैबायदि गरम जायोना बानलु थानलु सावजोबखानोसै आरो ना फान्थाव हरिया गय बागान जाबाय ओरैबो जि ख्रि गायखादों हाया गोरान जाथारोना ओरैबो भुटान बर्डार सेर जाबायना भुटान बर्डार सेराव हाया गोरान जायो बिदिनो बाला अन्थाइ स्राव जाजोबो हाया फुराना गय गोदान गय नोंनि सिबिग्राफोरनि बिनायखौ खोनासंदो बे थैनाय फंबाय बिदा फंबाय गोथां सान्दियाव नोंनियाव सहैनायनि मिजिं खालामदोंमोन जोंनि खावलायनाया बेनो दि बियो नोंनि अंख जानायखौ मोनदांथों बेखौ जों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बियो अ प्रभु जहरनि सुखुन जानायनि थाखाय जोंनि गथायनायफोरखौ नाजाव ख्रिस्ट अंख जाथों जोंनि बिदा फंबाय कहेननि सायाव मानोना बियो ख्रिस्टनियाव फोथायबाय बिनि दिगमा आरो फोथांग्रा बादियै जों बेखौ प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बियो खुलुमनायखौ बावहरबाय दानो हामबायसै फंबाय फुलजेन्स बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिखुनजोआ आंना नै थिंख्लांजों अमा बेदरजों गोथाव संथारो बेखौ जानानैनो नै बाहायसो ग्राव नांफैबाय बिखुनजो गोजा नै समायनाथार बिखुनजोफ्राबो खाफाल गोनां खाफाला जोंजोबसिगोन आंना ना दासो फार्स्ट बिजामादै मोनजेननाय जायगायावनो ओरैबायदि खाफाल दङ आयंनि सारादुआनो जाहैबाय नै जोंनि फुलजेन ब्रादार बिथांनिनो आंगो बिफामोन दा जोङो बेनि नामावनो आयंनि नामावनो एसे नागिरबाय नोंथां एसे जानोसै आरो बिदा देरसिन दङ बेयो फादार दामियान दौरि जाबाय बे केथलिक धोरोमनि आंना बिखुनजोफ्रा नायबाय टेबोलाव बोरमा बेदरबो मोनजादों बिराद गोथावमोन बोरमा बेदरा अमा आरो ना नै थोरसिया खालि खालामजोब्बाय आंनि बुरिनिखौ जाजोबबावदों आं बोरमा बेदरा गोगोम जाबाय नामा बोरमा बेदर अमा बेदर ना बेदर सारादुखौ बिदि मोनजाफेरथाराखै जाबायलै जानायखौ खम खालामनाङा बोरमा बेदरा बिराद गोथावथारमोन ना गोथावमोन आंथ' खेबनै जादों नोंथांमोनहाथ' गोबाङानो सिनाय जानो हागौ सोरबा सिनाया जानो हागौ फादार दामियान
जोंनि काथलिक धोरोमनि सासे दौरि दा फादारनिनो आंगो बिफानिनो सारादुमोन जोङो ओमफ्राय नै बिखुनजोफोरखौ आरो लोगो मोनबावबाय बे जानानै होबाय जानाय ना दैलि मैयासो आठमंगल जोबदोंमोन ना आंनि हाबानि आरो नै बाहाय जाफैबावबाय रोजा रोजा साबायखर बावबाय फादार गाजा गोमजायैनो जोबोद मोजाङैनो श्राद्धखौ खुंनाय जादों बयखौबो जाहोदों ना बेदर बोरमा गासिबो बाजै गावदां जोंनि फुलजेन ब्रादारनि ओरैबायदि खस्थ' खालामो मावनाय दांनायाव जेना मेंनो रोङा सानसे हरसे ओरैबायदि गोगोम मावखायो संनाय खावनायावबो जेना मावनाय दांनाय गासिबो अब्ला गोजोननाय थाबाय फुलजेन ब्र ओरैबायदि जाबाय उदैया फुल बोरमा बेदरा बारा जाबावाखै नोंनि फार्मनिमोन नामा बोरमा औ आंनिनि फार्म एकदम गिदिर गिदिर बोरमाया मा होनोमोनलाय मा ब्रिडनि बेखौ मा बिटेल ब्रिड होनना बुङो औ जेब्ला आङो फार्स्ट टाइम फैजेनदोंमोन ना मानै गिदिर गिदिर लाबोदोंमोन बे ओनसोलाव ब्रादारा फार्स्ट लाबोदोंमोन ना ओरैबायदि दामाव बेसेबां दामनि लाबोदोंमोन आङो माबानिखौ बिटेल अरिजिनेल ब्रिडखौ माबानिफ्राय पान्जाबनिफ्राय मासेयावहाय 50 बारालै बारा 1 लाखनि बारा टटेल 1 लाख 2,000 माने ब्रादारानो फार्स्ट लाबोजेनदोंमोन आरो बे बोरमा गिदिर गिदिरखौ दा बयबो लाबोबाय आबैलाबो जाबाय मोनबाय एसे दाम खमाव मोनबाय दा अनेक जाबाय ओरैबायदि जाबाय गोथावथारमोन बोरमा थेंक इउ आरो नै आयं सेंग्रा नेबाय थाद्रामोन जाहैदों आंनि हाबायाव थांनो मोनैनि बोराबदों औ आरो फादार खलमदायखौ लोगो मोनबावबाय आंनि जुलिखौ ब्लेसिं खालामना होनाय सारादुआव आरो खेबसेबाव लोगो मोनफैबावबाय औ मोजां मोनबाय गोजोननाय थाबाय फादार औ जोंनि थाखाय बिनानै होनायनि थाखाय आरो जोंनि हाबाखौ ब्लेसिं खालामनायनि थाखाय औ फादार दे गोजोनथोंसै फादार सारादुआ जाखांबाय बनगाव गामि ओरैबायदि जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट गामि आरो मानो होनबा बे गामियावनो गोबांथार जोंनि जेसेबांखि बर' दावहारु लिडारफोरना जोंनि हाग्रामा सारानो जा बा चन्दन सारानो जा बा खाम्फा सारानो जा बा गारलाबाथा सारानो जा जिखुनु जेसेबांखि मुभमेन्ट खालामनाय एबसु आन्दलननिफ्रायनो बे बनगाव गामियाव थाफैदों बिदिनो बे गामिनि न'नै न'थाम बे न'फ्राव थाफैदों आरो जोंनि जेसेबांखि बर' लिडारफोर जादों लोंदों थादों मानो होनबा बे एकदम भुटान बर्डार सेरावनो आरो खुनु दालां लामा गैयामोन नालाय भेरि सेफमोन आरो जेसेबांखि मुभमेन्ट जाया मानो बिनिफ्रायनो माने सालायहरोमोन आरो ओमफ्राय दिनै जै आयंनि सारादु जादों बेनि न'आवथ' अलमस्ट एभ्रि लिडारा फैनानै थाफैदों दा दिनै बे आयंनि आंगो फिसाला बे सासे जोंनि ख्रिस्टान काथलिक धोरोमनि दौरि जाबाय आरो बिनि फिसौलायाबो सासे जोंनि काथलिक धोरोमनि दौरि जाबाय आरो